हेलो गाइस वेलकम टू बैक टू मेम्बर ब्लॉग चैनलाव नोंथांमोनखौ गोदानसे भिडिअनि बरायफिनबावबाय तो आं नोंथांमोननो दिनै राङालाव दिन्थिनो माने आं गायदों बक्सआव गायदोंमोन राङालावा थायदों नोंथांमोननो देखायनो नाजादों तो नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ स्टार्ट खालामदो जोंनिया खुमब्रा थायदों थायनै खुमब्राया देरबायानो ini राङालाव थायसिनो बे राङालाव खिगासे राङालाव गोजा नैनियाव बुरजा थादोंलाय ini थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयथा सातथा आठथा नौथा दसथा दं बेखिनियाव गासै नैथासो दसथा थाइसाबदो आं गायदोंमोन बेखौ फार्स्टआवथ' तामा थायदोंमोन रानलांदो फिथाइफोरा खुगा नांदोंमोन ना माबा रानलांदो दा बेखिनिया थादो आरो थेवबो बारा थिग जायाखै फिथाइफोरा सायाव बक्सआव गायनाय जादों ना बारा थिग जायाखै ना गोरान आं फोरानदोंमोन ना गोरान जापानी कयल नैयाव दंमोन जापानी पाते गाजा नै लाइमोन जाजोब्बाय ओरैनो मुराखिनिया दङ आरो मुराखिनियाव रोदोमनाय बेफोरो गासै पाते गाजा नैबे आरो मा सिनायदों मा बुस्थु नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव हाबना आंखौ सापर्ट खालाम चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना जेब्ला आं गोदान भिडिअ ओंखारो अब्ला जों नोंथांमोनाव थाबैनो नटिफिकेसन मोनहैयो तो बाय बाय।